ओरैनो माबागासिनो दङ मोख्रा मोसागासिनो जोंखौ मोख्रा मोसागासिनो दंथारो औ जोंनि नामैनो बेसेबांबा बख'ना जालाजोब्बाय मानसिफ्रा जेल सिंनि लायै नाम लायै ओमफ्राय नोंसोर दा बे गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव खैजनसो दङ जेन'बा नोंसोर एनआइए केसाव 60 जननि बारा दङ जों 60 जननि बारा दंना सेन्ट्रेलनिफ्राय जिथुनाखि एनआइए नांनाया नोंसोरो 60नि गोजौआव दं आरो ना जोंनानै थारायानो बिराद गिदिरथार जोंना गिथाव बाथाव बेनोथ' जाहैबाय जोंबो होनो हायो फासिबो होनो हायो जोंना दारायानो एक्सुवेलि नोंखौ बे एनआइए केसाव खोलैनायनि गुबै जाहोना बे मोनसे 2013 ना मायाव मोनसे जे गान ओंखारदोंमोन ना नैबेनि बे क्लिपखौ लानानै हमदों नामा नोंखौ हा 2013 ना बेसेबांबा सनाव बै दालाय गोजोन गैला सुख गैला होनलायनाय मोनसे बिजोबलांमोननि भिडिअ क्लिपआव नुदोंना नोंखौ बे क्लिपनि खार'नावनो हमदों नामा नोंखौ एनआइए केस खालामदों नामा नङा बेनि केसाव नङा मारै सावथाल गन्डगलनि बे सावथाल गन्डगलनिखामोन ना बे पुलिसा बे सिगांनिखासोमोन सावथाल गन्डगलनिसो जादों ओमफ्राय नोंथ' इनभल्भ गैयामोन खोमा ना बे सावथाल गन्डगलाव थांनायालाय आं थाङाखै ओमफ्राय गामियाव थालांदोंमोन होनबाबो ग्रुपैनो थानाय हिसाबै माबाखायोलै थांबाबो थाङाबाबो ग्रुपआव थानाय हिसाबै माबायो होयो जिखुनु ग्रुपखौनो नाम खालामबाय आरो जेनेबा बिसोरो अब्ला नोंखौ बै समनिफ्रायनो हमालासिनो बेसेबांबा गोबाव दोननायनि उनाव बे समाव माबोरै हमफिनखो नोंखौथ' मोनसे समाव तेजपुर पुलिसाबोथ' हमना लांदोंमोन आर्मि पुलिसा बिसोरो ओरैजानि केस गैयाना ओरैजानि नोंनासो हमफैदोंमोन नोंखौथ' केस गैया होनना बुंदोंमोन ना बिसोरो सनितपुरनि बिसोरो मिथियाना बिदि केसखौ ओमफ्राय आंनि केसखौथ' ओरैजानि सनितपुरनिसो नंदोंमोन नालाय ओमफ्राय मिथियाना इखैजानि केसखौ इखैजानि डिस्ट्रिक्टनिया ओरै डिस्ट्रिक्टखौ माबोरै मिथिनो मिथियाना इयाव दं नंनानै आरो हमफैदों आरो माने गावसोर नागार हरफिनखादों बेयावथ' जेबो केस गैया होननानै आखौ नायबाय जेबो केस गैया आगारहरनानै ओरैजानिसो केस ना जोंना आरो बिसोरो पावार थायाना सेन्ट्रेल माबानि हमबाथाय एनआइए हमबाथाय पावार जायाना पुलिसफोर हमबा नोंखौथ' हरसेल'सो लाखिदोंमोन बेयाव तेजपुराव डिस्ट्रिक्ट जेलनि माबाफ्रा पुलिसफोरा जेबो पावार गैयि जायोलै सेन्ट्रेलनि हमनाय ना जोंना सेन्ट्रेलनि केससो नोङो ओमफ्राय बे बिटिआर एकर्डनि बेसे गोबाव थानानै हमजानाय बेनि सिगां बेसेबा गोबाव थादों गोबाव थादों बोसोरसेसो थादों आदसा होमबा 2021 हमबाय नोंखौ 2021 दा एसे गोहां जाथारबायमोनलै टाइमाव ना बेयावनो हमना लाबोबाय थांनो नागिरदोंना बिसोरो ओमफ्राय नागिरनानै सासे मानसिनाव जों ओंखाम जाबाय थाग्रा मानसिनाव सोंहैबाय मुखाया दंफैयो खोमा होनना खोन्थाहरबाय खोमालै बिदिब लाना फैदों आदसा ओमफ्राय आरो केसफोरखौ उइद्र' खालामगोनसो होनना बुंदों नालाय केस उइद्र' खालामगोन होननायखाय आंबो फैबाय आं नुहुरखादों नुहुरनायालाय फैगोनखौ ओमफ्राय फैबाय ओरै फैनानै सोंबाय न'आव दै लोंबाय हिनजावा लिंना लायबायना केसखौ उइद्र' खालामनो नागिरदों होनना बुंबाय साथामल' फैदों नालाय द्राइभारजों साथामल'सो आदसा पुलिसफोर थांदोंमोन नामा सिभिलनि फैदों माबा एनआइए अफिसारफोर नोंखौ लायनायाव बबे थानानिफ्राय थाङा थानानै नैबेनि थांदों एनआइए सेरफांगुरि पुलिस थानानिफ्राय थांदों ना थाङाखै थाङाखै रावबो थाङाखै डाइरेक्ट गुवाहाटियाव लाबोखादों सेरफांगुरियाव लाखियाखै नोंखौ सेरफांगुरियाव दसे लाखिनानै लाबोदों आदसा सेरफांगुरियाव दसे सोबाय ओमफ्राय सोनानै डाइरेक्ट गुवाहाटि लाना फैखाबाय सेन्ट्रेल जेलाव सोफैखाबाय जोंहानि माबाफ्रानो अफिसारानो रायज्लायखायाखै आदसा सेरफांगुरि थानानिया अफिसारानो रायज्लायखायाखै मोनानो 8थासोआव ना 8थासो ना 9थासो जाखोमोनथाय मोनानि लाना फैदों ओरैनो एनआइएफोर थांदोंना एक्सिडेन्टनिफ्राय सनापुर डाइरेक्ट लाना फैखादों बिसोरबो सिभिल थांदोंना एनआइएनिफ्राबो दा बे गैया मिडिया सोआखैना थांनो नागिरदों मिडियाफोर हाबैदोंमोन ओमफ्राय सोआखै ओरैनो नोंसोर माब्लाबानि समफ्राव नोंसोरो प्रमद बर' सारजों मोगा मोगि सावरायनो मोनाखै नोंसोरनि केसनि सोमोन्दै गैया रायज्लायनो मोनाखै दासिम मोनाखैना ओमफ्राय नोंसोरनि जेनेबा एनआइए केस जानानै थानायफोरनिफ्राय नोंसोरनि जेलफोरनिफ्राय नोंसोरो माखासे एप्लिकेसनफोर
दैथायहरनो मोनबायना मोनाखै जेनेबा सिगां खोन्थाहरखांबाय हरखांबाय ना सिगां जोंबो हरखांबाय आरो ओरै हाग्रामानोबो हरखांबाय आदसा इनोबो हरखांबाय आरो दिपेन बर'नोबो हरखांबाय सोरनो दिपेन बर'नो औ आदसा एबसुनि दिपेन बर'नो औ दिपेन बर'नो आरो सावरायग्रानोबो हरबाय सावरायग्रा जोंनि बे माबानो औ फेरेंगानिबो गैया माथो जेबो बुंनो हाया माथो होनना बुङो आदसा मावगोन नाजागोनल' होनबाय थायो माथो जेबो जाया आग बाराया मावगोनल' होनो औ खै बोसोर जाखोमोन नोंखौ हमनाय समाव नोंनि गथ'आ 3 बोसोर जाबायमोन 3 बोसोर जाबायमोन 3 बोसोरनि गथ'खौ नोङो दा जेनेबा नागारनानै जोबजानानै दंहैयो आरोखि थारमाने दाथ' नै 3 बोसोर 8 बोसोर हाबबायानो नै दा 8-9 बोसोर दा नोङो गथ'नि मोखां नुयिया गथ'नि आरो हिनजावफोरनि मोखां नुयिया बेसेबांसो गोबाव जाखो ओरैनो मोखां नुयियाथ' गोबावानो जाबाय दा बिदिनो भिडिअ कल नायलाबासो नुहुरो बोसोरनैसो जाबाय खोमा नुयिया आदसा आदसा हेमन्तजों रायज्लायगोन होनना बुंदोंमोन माथो हेमन्तजों रायज्लायगोन होनदोंमोन ना रायज्लायनो थिनबाय थादों रायज्लायनायथ' जायाखै बिसोरो मैया निउसावबाय थादोंमोन दासो मा जाहैबाय थगायबाय थायोलै राजनितिकआव सोना दोनबायना जोंखौ आरो जोंना रन्जन दैमारि साराबो जेबो बुङाना जेबो माबाया बियो दाथ' नोंसोरथ' बेलेग दोनफाया खोमा रन्जन सारखौ खोनायाखै रन्जन सारखौ बेलेग जायगायावसो दोनो ना बेखौ खाहिलिफारायावसो दोनदों खाहिलिफारायाव ना खाहिलिफारा बुंनो माने बेस्रा बेबो मा बुंबावगोन बुंनानै अहा बुंबाय बुंनानै अहा बुंबाय बिटिआर सुक्ति खालामनायनि गेजेरजोंबो थगायजाबाय बेनिबो सिन्था दं बेहा गैयालै माबाबाबो खामानि होआ इउटुबफ्राव आगारबाबो जेबो खामानियानो होआ बेसेबां आगारो आगारबाय खेबसे मिडिया फैलायबाय इउटुबार फैबाय आगारबाय जेबो खामानि जायालै जेबो खामानि जायाथ' आरो दालाय ओरैनो इलेक्सननि थाखाय इलेक्सन फैहां जाबाय नालाय दा बिदिनो बायदिसिना बुंफ्लागोन आरो रायजोफोरनि थाखाय जेनेबा नंगौ रायजो राजानिफ्राय भट मोननो थाखाय माखासे बाहेरायाव थानाय केन्डिडेटफोरनिफ्राय भट लानो थाखाय रायजो राजाखौ माबायदि थगायनानै भट होनो मोनगोन बिदिल'सो दाथ' सापर्टआथ' गैखाया नुनाय हिसाबैथ' बे हाग्रामाजों थांफिनजोबगोन बायदि दाख्लै सानैसो थांफिनबायना बेयाव हाबहैफिनबाय फैमिलि नामा दा नोंसोर मा सानो जेनेबा हाग्रामाया बायसान्सआव सरकाराव फैयोब्ला पावाराव फैफिनोब्ला जायखिजाया जोंथ' जेबो अपसन गैया सोर बख'ना लाङो बेसो जोंना बेजोंबाबो बेनो जाय सरकारा बख'यो बेनो बिसो जोंनोथ' गनायखौल'सो नांगौ सरकाराल'सो बहन नांगौ जोंखौ आरो जोंथ' सासे बेक्तिनि थाखायथ' दावहा नाङाखै जोंथ' रायजो राजानि थाखायसो जोंनि स्टेटनि थाखायसो जोंनि बर'नि थाखायसो नांदों नालाय नङा होमबा बेखौथ' जों सासे सानैनि थाखायल'सो नाङाखैना रायजो राजानि थाखायसो नांदों जोंनो गासै बर' हारिनि थाखायबो बर' हारिनि थाखायसो जोंनि मोनथायखौसो नांगौ थाखायसो जों मावदों नांदों आरो दा खिन्थु बुजियाना बिसोरा टेनसनलै बिरादनो न'खर सकर सिलिंखार जालांजोब्बाय मानसिफ्रा सोरनाबा सोरनाबा हिनजावफ्रा ओंखारबाय सोरनाबा बिमा बिफा थैबाय सोरबा बिमा थैबाय नुवा बिदि जालांजोबना दं दा अनसुंथाइबो गैया अनसुंथाइ होगोन होनना बुङो न'खरफ्राव बेबो गैया मथा मथि यानो जा ओरै बाहेरायाव थानायानो जा जेलाव थानायानो जा सरकारनिफ्राय दासिमबो जेबो अनसुंथाइफोर मोनाखै नामा सोंनायालै सोरबा बिदिनो एसे एनैखौलाय सोरबा हरो दा माबाफोराव जेलाव जानाय लोंनाय बिदिनो गस्ला लंपेन्ट बेखौनो होफैयो मालाबा थिखादारफ्रा बिदिनोसै आरो माथो खालामबावनो
जेल सिङाव थानाय मानसियालाय माथो हराबालाय माथो खालामनो हानो बाहेरायाव थानायफ्रानो हरब्रानो रोङाबालाय आरो जोंलाय जेल सिङाव थाखानाय जोंलाय माथो बुंनो बिदिनो बख'आबालाय जेल जानाबाबो थांनांसिगोन जोङो जेल खाथियाव थांनांगोन जों मोनसे नाम थालांसिगोन आरो जारिमिन हिसाबै थारमाने गोजोन एकर्डखौ लाबोनायनि उनावबो जे जेलावनो थायै थायै बिटिआर सुक्ति जानायनि हिसाबै जेलाव हाबनाय हिसाबै बेबायदि रेकर्ड थागोन आरो थानायालाय बख'नो हाजोबाखै गजोबाखै जेल सिङावनो फैनानै थांजोबनो गोनां जाबाय ओरैनो थगायनाय बायदिसो जाहैबाय नालाय जेलनिखौ बख'ग्रोनांगौमोन ओमफ्राय सुक्ति खालामनांगौमोन ओरैनो सुक्ति खालामनाय नामानो गैया जाहैबाय जेलनिखौ बख'आखिसै नालाय